नोंसोर बर' सिख्ला जानानै जों नोंसोरखौ नायदोङो मिथिबाय नायदोङो नोंसोर माबायदि मानसि दिनै नोंसोर yes लोगोफोर yes very good होनना बुङो बिदिखौ माने well done मैदोम बसुमतारिया जोबोद मोजां खामानि मावदों हरनि 2टा 2:30आव गुवाहाटी सोहोराव इनभेस्टिगेशन खालामनानै नायबिजिरनानै फल' खालामनानै बर' सिख्लाफोरखौ हमनो हादों माने बेबो बहा हमनो हादों बार मोसाग्रासो ना माथाय बियो ना जौ लोंग्राखौसो बार होनोलै ना वाइन शप बार मोसाग्रा डान्स जोंनि बर' सिख्लाफोराबो मोसानो थाङो नायदो ओरैबायदि माने डिस मोसाहैयो आरो बेयाव माने साला मा बुंबावगोन बिमा बिफाफ्रा नुदोंना नुवाखै गावनि गथ'फ्रा गुवाहाटी सोहोराव थांनानै मा खामानि मावदों बबेयाव बेरायदों बबेयाव जादों बबेयाव लोंदों सोरजों बेरायदों आन्दाज दंना गैया थाल लादों लायाखै खबर लादों लायाखै गावबा गावनि गथ'फोरखौ बे खान्दा गुसुं फेन गाननानै गुवाहाटी सोहोराव बर' गावखौ बर' होनना सिनायथि होबावलायाखै होननानै बुंदोंमोन जोबोद दुखुनांथावना जोंनि बर' सिख्लाफ्रा मा जाजोबखो माबायदि जाजोबखो मानो बिदि जाजोबखो इसिबां इनाय अयनायनो हामा नङा नोंसोरो बेबायदि बैसोआव फरायनाय गथ'बाथ' गोसो होना फरायनांगौ नोंसोरो साख्रिबो गैया बाख्रिबो गैया खामानिबो गैया दामानिबो गैया बे गुवाहाटी बाराव बबेनि फैसा मोन्दों नोंसोरलाय बेयाव इन्जय खालामहैनो इनकामथ' जेबो गैखाया नोंसिनाव साइड इनकाम दं नोंसिनाव फाथै फाननानै मोनो नोंसोरो साइड इनकाम ओंखायनोथ' हरनि 2टा 2:30 मानि न'आव उन्दुनो गोसो गैया नोंसोरो न'आव थानो गोसो गैया बे गुवाहाटी सोहोराव गुवाहाटी बायदि जायगायाव बेराय फाथै फाननानै फैसा मोनो नालाय नोंसोर हराव न'आव उन्दुनो गोसो गैया साला दुस्त गथ'फोर बदमास गथ'फोर नोंसोरखौ मोजां खामानिखौनो मावदों हम मैदोम बसुमतारी बिसोरखौ हम हो थाफ्लियाव लावथिजों फ्राद होनो हायामोन बिसोरखौ साला दुस्त नोंसोरो बिराद बदमास जाबायना नोंसोरो बिमा बिफाखौ थगाय नोंसोरो गुवाहाटी सोहोराव न'आव उन्दुआ नोंसोरो गावबा गावनि रुमाव उन्दुआ बारावसो बेरायहैयो नोंसोरो लासिं सिंनो मा बुंगोन नोंसोरखौ हामा नङा बेबायदि खालामनो मा खामानि दं नोंसोरलाय मा खामानि दं बे हरनि 2टा 2:30आव बाराव मा खामानि दं सोरखौ लोगो हमनो थांदों नोंसोरलाय सोरजों मोसानो थांदों सोर एक्टरखौ लोगो हमनो थांदों हारसिंथ' मोसाजाया बाराव सोरबा मोसानो लेंहरदों नोंसोरखौ फैसा होगोन होननानै फैसा होदों नोंसोरनो मोसानायनि मुङाव लोगोआव थानायनि मुङाव नोंसोरनो फैसा होदों नागारनाङा मैदोम बिसोरखौ साला फारसेनिफ्राय बे हर गेजेराव जेसेबां बर' सिख्लाफोर नुयोना बिसोरखौ बिदिनो भिडिअ फुटेज खालाम मानसि मोजाङा हराव बेरायाथ' गुवाहाटी बायदि सोहोराव मानसि मोजाङा हर गेजेराव बेराया मा आरो ओरैनो बबावबा थांनाय बबावबा माबा मोनसे आर्जेन्ट खामानियाव थांनायफ्रा मालाय रेल स्टेसन बायदि माबाफ्रावसो थायो दा बिसोरथ' बाराव लोगो मोननाय हिसाबै बारनि लांगोनायाव थानाय हिसाबैथ' बिसोरनि सभाव चरित्रफोराथ' आखल आखुफ्राथ' एसे गाज्रियानो नङा होमबा गाज्रिखौनो सानना लानांगोन हरनि 2टायाव लोगो मोननाय हिसाबै थानाय हिसाबै हम साला बे गथ'फोरखौ गुवाहाटीयाव बेबायदिनो गुबुन जाथिफोरजों लोगो जायै नोंसोरो बुथार जाखोमायो गोदना हाफ्लंजायो खासिजों खाफ्लंजायो बबावबा गोदनायाव आलाय जायो होमबाबो गियान गैया नोंसोरो साला बदमास गथ' नोंसोरो बदमास